बैसाग अखाफोर बैसागु बोथोरावहाय 1 अक्ट' खालि जों गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो बैसागु फोरबो खालामनानै जोङो बैसागु फोरबो खालामो। बे बैसागु फोरबोआव जोङो माखासे दाजाबदेरनाय हाबाफारि लायो। जेरै जोङो बैसागु फोरबो पालन खालामनाय जायगा खाथियाव गोथार बाथौ थानसालि खालामनानै बेवहाय आफा बोराइ बाथौखौ आर'ज खालामो। आर'ज खालामनानै जोङो आफा बोराइ बाथौनाव बोसोर गोदानाव बोर बिनानै सारा बोसोरनि रायजो जानायाव जाहाथे गोजोन आरो सान्थि जानानै जिउ खांनो हायो बयबो रायजो राजाया, बिनि थाखाय बोर बिनाय जायो। बेजों लोगोसे आरो दाजाबदेरनाय मोनसे हाबा जों मावबावो, जेराव गोदो गोदायनि आबै आबौनि समनिफ्रायनो सल'गावबो आरो खोन्थाबोनायावबो बोराय बुरैफोर खोन्थाबोनायावबो जों खोनाबाय थायो। मोसौफोरखौ जोङो बैसाग अखाफोराव फिसा फिसौ बोराय बुरै गासिबो मोसायो रंजायो। मोसानाय रंजानायाव गोदोनानै थायो हिसाबै जोङो मोसौफोरखौ जोङो न'आव लाबोनानै लाव फान्थावनि माला गानहोनानै फाख्रा सिख्रा गाब गाननानै उदाङै दुरुंफोरखौ हगारनानै दुब्लियाव होहरनाय मोनसे निथि खालामोमोन। गोदो बैसाग बोथोराव मोसानायावनो गोदोनानै थानायखाय मोसौ मोसाफोरखौ खानायनि सम गैया। ओंखायनो समाजनि गेना गोरोन्थि बाथ्रा बुंलायनाय मालायनाय बे आसार बेबहार खालामनाय बे जोबस्राङो। बेखौ जोङो हायोब्ला एसे एसे जों बुंलांनानै खालामलांनो हायो खोमा। हरै गोबां जायगायाव बेबादि खालामनो हाबाय। गामियावनो जयैनो गावबुरा समेत जिरायनानै बेफोरबादि प्रस्ताब लानानै जौफोरखौ गारनो हादों आरोखि। दा बेफोरबादि सेस्था खालामजानो लुबैनानैनो जों बेबादि फोरबोफोरखौ खालामो। आरो बेजों लोगोसे जोङो बे जोंनि फोरबोआवहाय माखासे समाजनि रोंगौथि गोनां मानसिफोरखौ लेंहरनानै जोङो पेन्डेलाव 5 मिनिट 10 मिनिट बुंहोनानै जोंनि समाजनि गोथार सिन्था धाराया मा जानांगौ समजों लोगोसे बेफोरखौ बुंनानै फंनैसो गोथार बाथ्रा बानजों बुंलांनो थाखाय जों आलासिखौ लेंबोखादों। बे आलासिया दा बावैनो फैगोन, फैनानै बिथांमोनहा बुंलांगोन। बे रोखोमैनो अहरह जों सेस्था खालामदों। जों दुखु दङ जोंनि जोहोलाव दैमालु हानजाया, जोंनि सेंग्रा आरो सिख्लाफ्राबो माखासे गिज्रा आखुजों लोब्बा लानानै माने गाज्रि जालांनाय लामाजों थांबाय। मोजाङाथ' मोजां दङ, खिन्थु माखासे मानसिफोरखौ जों ओरैबायदि सान हर ड्राग्स एडिक्टेड जानानै हाला हाला गारि खि गारि 1.5 लाख 2 लाख 3 लाख बहाबा 10 लाख थाखानि गारि बायनानै जेबो खामाय मावला। लाइन गसाइगावआवनो होन क'क्राझारावनो होन, गसाइगाव क'क्राझार बङाइगाव बर' हारियानो बांसिन ड्राग्स एडिक्टेड जानानै जोबस्रांनायनि लामाजों थांगासिनो दं। बेखौ होबथानायनि रावबो गोहोआनो गैया, जेबो सिन्था धारायानो गैया। बेफोरबायदि सिन्था धाराखौ जाहाथे जोंनि गोरों गोराफ्रा, सरकाराबो जाहाथे खावलायनाय, सरकारखौबो जों खावलायनाय बेफोरबायदि ड्राग्स एडिक्टेड जानाय मानसिफोरखौ लासैनो मोनसे बेबस्था खालामनानै बेखौ प्रटेक्ट खालामनायनि बेबस्था लाथों सरकारखौ खावलायो। जों सरकाराबो जाहाथे नाजायो। जोंनि NGOफ्राबो जेसेबां NGOफोर दं बेफोरो गुबुन गुबुन NGOफ्राबो बेफोरखौ प्रटेक्ट खालामनायनि राहा बेबस्थाफोरखौ लानांगौ, बेखौ खावलायनाय जायो। दिनै बर' हारिखौ रावबो अनसाया। सोरबाया बर' हारिखौ माने जोबस्रांथों होननानै आसाम हादरनि सोरबा गोरों गोराफ्रा बर' हारिया जोबनानै थांब्लाबो जेबो नङा बेबायदि साननानै बर' हारिया मा जाब्ला जाथों रासिन आरो जौ दखानखौ खुलिनानै होनायनिसो लामा लादों। दा बेफोरखौ जोङो नोजोर होनो थाखाय बयबो रायजो राजा गोरों गोरा मानसिफोरखौ खावलायो। आरो जोंबो बेफोरबादिनो सेस्था खालामलांबाय थागोन। इयुननि बोसोरावबो जों बेबादिनो जों हाबाफारि लानानै
माइनि